Good morning everyone. Today जों day 3 ओंखारबाय दा आर'नाइ गामसा गानखाबाय आर'नाइ गानबाय जों एबार थांसिगोन ब्रेकफास्ट खालामनायनि उनाव जों पुणे FTII फिल्म थांसिगोन फिल्म एन्ड टेक्न'लजि इन्स्टिटिउट अफ इन्डिया आव थांसिगोन आरो स' नोंथांमोना नायलांबाथ' आंनि ब्लगखौ फैजो आंजों लोगोसे ब्रेकफास्ट खालामसै जोबोद बयबो गामसा आर'नाइ गस्ला राबन बादि जाखायो खेनसेयावनो मोनजाया होननाय बायदि फैजोबबाय बयबो गारियाव सासे फैनो बाखि दंबावो आदा जयखौ सिगांसिनो दासो दुनियानि लेट होनबा बे मानसिया आरोना फैजोबबायना रायजोफोर उना होजेनबाय नै सालायजेनबाय गारिया अखालै बेवहाय दिनै एसे सान्दुं दुंनाय नुबावदों नै ओइनिफ्रायनो अखा ट्राफिक लखा सोरांबानो ट्राफिक आयौ गलासो मानि कालेक्सन ओइ दिनै नाङालै दिनै नाङा बेखौ ओंखाम जाया दिनै समावबो 3 घन्टानि लामा दंबावो 3 घन्टासोनि ना थांगासिनो नै उनाव बयबो पुरा देरगासिनो दङ ओइ गवा पुणे बेजों बे लामाजों थांजोबो आरोना हाजो सिङाव कपोली मिल गया अभी हम लोग जा रहे हैं पुणे की ओर इसके बाद आएगा लोनावाला ना लोनावाला आएगा घाट हाजोआव गाखोसिगोन जाहैदों घाटनो नायलांबाय था देखायगासिनो नोंथांमोननो ओंखारजोब्बाय आयु अखा हालायबायलै अखाल' जेरावबो अखाल' नै बे मेन लिडारा बेनो हासुनोल' होनो बियो फै थाब फैबाय ससे लामायाव दा जों एसे फ्रेस जाना लानो बेवहाय ओंखाम लादों जों दा माबा कुहुलि ना मानोबा कुहुलियावहाय बे थाव रिफ्रेस जानो एसे जों गामसा ओरै नायदो नै बेयाव जाग्रा मोनजाजोबगोन आरो ना मा जानो गोसो जों दा बैथिं थांसिगोन आरामनो माइनास खालामनि आरो ना बुंनानै दंजोबो टेंकिया बुंना दं कुपलि लुनावालानि सिगाङाव मोनगोन लुनावालानि सिगां खान्दालानिफ्राय लुनावालानिफ्राय पुनेनिफ्राय ओमफ्राय जों थांगोन गवा जोंनि गामसा आर'नाइ बेखौ नायनानै मानसिफ्रा सारप्राइज जादों ना बेवहाय गोमोजोबदों नायदों आंजों माथो सोंदो अबेनिफ्राय फैदों दा आं होनदों डाइरेक्ट बड'लेण्डनिफ्राय फैदों सोमोन्दो बैयाव आसामनि मानसियानो दं थांलाय नुनाय लोगो लोगो बड'लेण्डनिफ्राय फैदों नामा होनना बुंदों न'गौना मानसियानो दं बेयाव नों आरो मा खोथा बुंदों नङा आंखौ सोंनाया सिनाया बयबो गोमोजोबदों माने दा जोंनि बड'लेण्डनि ड्रेसा समायना सारप्राइज आर'नाइ गामसा मासे समायना बेखौ नायनानै बयबो मोजां मोनदों आरो फैनानै रायलायफैदों जों इन्ट्रडिउस लाफैदों बहा थाङो बहा थादों बेरायफैदों नामा होनना सोंदों साब्रै सिख्लाफोरा आंखौ लिंनानै सोंबाय बहानि कहाँ से आप लोग आं बुंदों बड'लेण्ड मतलब आसाम से नर्थ इस्ट घाट स्टार्ट जाबाय नै हाजो गोजौ गाखोबाय रायजोफोर अखा हालायबायलै वाटारफल शाहरुख खान सलमान खान बेयावनो दुगैफैजोबो अमिताभ बच्चनाबो बेयावनो दुगैयोनो खान्दाला टाउना ओरै थांबाय गाहायजों खाजों थांबाय पुनेआ थांबाय गोजौजों लोनावला टाउन बेनो हिल स्टेशन लोनावला हिल स्टेशन टाउन एक्टर एक्ट्रेसफ्रा बेयावनो थायो लोनावला गासिबो लोनावला खान्दाला हिट बरिया लकेसना बे फिस्टिं लानो मोजांलै जायगाया वाइ हिट बरिया जायगाया नाय फिस्टिं लानो बरिया नै हिट बेफोरसो हाजो नुगोन बरिया फिस्टिं लानो मोसायजोब्बाय आङो हिटथार फिस्टिं लानो जों दा पुणे सिटि हाबबाय नायदो पुनेनिफ्राय गोजौ बिल्डिं नै बेफोरो बरिया माने पुणे सिटिया मुम्बाइ सिटिनिफ्राय क्लिनसिन आरोना क्लिन नङालै साफा मोनफैबाय
Film and Technology. Television Institute of Pune. Finally, we are on destination. Right, Japal. Ini kita influencer. Ini mana semua pun ini manusia, ini manusia jadi berlawan dengan. Itu jadi syuting saya. Ini orang gua. Film Television Institute of India, Pune. So, itu habsigan, namanya. Dan maka sih program naikkan. Mari saya, aku maru, aku kasih kamu deket juga. Kamu naik lama kau, tapi aku kan terbaik gamsang, kamu kan mana? Naik lama mana? Nah, apa gate ni singaw? Dah aku macam formality dong, mana entry kalam nago. Ini biasa hablam kan, jadi entry tak apa bulan je. Kalau makas kalam mesti, kalau zaman kalam sekarang dah singaw, ini biasa singaw hablam sekarang. Aja per, sing dua habskan macam central camera store. तो हाबसिगोन नोंथांमोन देखायनोसै जा दा नै सारा माखासे मानसिफोरा लोगो मोनदों नैबे माखासे फ्रेस आप जादों वाशरूम थांदोंमोन दा ओरै साराजों ना मथर सारा रायलायगासिनो दं बिसोरजों लोगो मोनदों सिनाखि लादों गाव गोदो बेनिफ्रायनो पासाव जालांदोंमोनलाय 85आव स' बेखौनो रायलायदों आरो खोन्थानो स्ट'राव केमेरा स्ट'राव हाबसिगोन Yes, sir. नै मे बल Okay. दा केमेरा स्ट'र हाबसिगोन बिसोरनो केमेरा स्ट'रखौ देखायसिगोन माबोरै अबाव मा दोनो मा दोना मा केमेरा जायो मा केमेरा जाया बेखौ देखायसिगोन नोंथांमोन नायलांगोन जोङो बोरै बिथिं बेयावनो केमेरा दंजोबो आरो बेयावनो दोनो ओरैनो गोदोनि केमेरा आरोना सिगांनि ये कौन सा ईयर का है ये 1930 से यूज हो रहा है ठीक है Since 1930 नि केमेरा ना दा खोन्थागोन नैबेबो नै दं पुराना सिगांनि जों जन्मआनो जायाखैमोन होनबा बेखौ बेजों खेबोमोन रिल्स गोनां आरो बेजों खेबोमोन ठीक है देख नुदों दा बिदि नायो जाहैबाय बेवहाय बिदि नायनानै खेबो रिल्सजोंसो जायोमोन बे गोदोनि रिल्स सोगोन रिल्सजोंसो खेबोमोन आरोना बेखौ थ' नै नायगासिनो दा आंबो नायगोन नोंथांमोना नायनायनोसै आरोना माबायदि नुयोमोन गोदोनि नायखांग्रानिफ्राय फिल्मनिफ्राय बिदिनो गोदोना बिदि जागामोन फिक्स लेन्स जायो बहुत सारी पुरानी ब्लैक एंड व्हाइट में तो आज भी स्टिल वर्किंग कंडीशन में तो आप भी देख सकते हैं इसको लाइक ऐसे टैंक यूज करते हैं पूरा हाँ जी हम अभी यूज करते हैं ना हैंडल हाँ गैम्बल वगैरह ऐसे यूज करते थे इस तरह टिल डाउन करना है टिल्ट अप करके आप करना है हाँ और उस टाइम मॉनिटर नहीं था तो उन लोग यहाँ से देखते थे फिर अच्छा ये दिख रहा था हमको आपको फ्रेम देखो ये लोग हैं तो उन लोग ऐसे देखते थे यहाँ से तो ये आज भी ऐसा है कैमरा है जो हमने रखा है संभाल और वर्किंग कंडीशन देखिए ये अभी भी चलेगा ना अभी भी चल स्टिल वर्क ओके Rozan lama kamna. Aku foto masih lakukan itu. Still working. This is good condition. लेन्स स्टोर रुम आरो ना गोबां रोखोमनि लेन्स दङ नै नायनो हागोन बिदि स्टोर खालामना दोनजोबो आरो ना केमेराबो दङ बेफोर केमेरा बे केमेरा बेबो केमेरा गोजा बेबो बे गासिबो केमेरा गोजा सनिनि दं नैबे जाहैबाय लेन्स सिनेमेटिक लेन्स गोजा आरोना बिसोर गासिबो नायनो 50 दं 85 दं 32 दं 20 दं 65 दं 40 दं 24 दं गासिबो दंजोबो आरो लेन्सआ मा नांगौ नैबावै 85 दङ 32 दङ 24 दङ गासिबो नै केमेराफ्रा ओरै रेकर्ड केमेरा जोबबाय गासिबो नै लेन्स आन लेन्स बलिउडनि टेले लेन्स दंजोबो टेले लेन्स दङ गासिबो लेन्स जोब स' नोंथांमोना नुबाय लेन्स स्ट'र रुम आरो ना लेन्स एन्ड केमेरा स्ट'र नुबाय माबायदि जायो फुङा आरो बे फिफाङावनो उइजडम सिनाव बे फिफाङावनो जनानै जों रायलायोमोन मानसि माबायोमोन बे माने इन्डियान फिल्म इन्डास्ट्रियाव हलिउडआव माने नैबे उइजडम डिस्ट्रिक्टनि माबा फिफाङा फेमास थाइजौ बिफां जाहैदों बे गोदोनिफ्रायनो जेसेबां एक्टर एक्ट्रेसफोर दं बे सायाव जिरायनानैनो रेस्ट लायोमोन सोलोङोमोन रायलायोमोन आरो ना नै बिदिनो आरो भाई अभी हम कहाँ जाएंगे अभी क्या दिखेंगे अभी साउंड डिपार्टमेंट ना यस अच्छा दादा साउंड डिपार्टमेंटआव मेरा डिपार्टमेंट साउंड डिपार्टमेंटआव थांसिगोन आरो ना नैबे भाइनिनो माबा डिपार्टमेंट
we should keep our shoes outside, right? बयबो जुथा खुजोब साउन्ड डिपार्टमेन्टआव फैबाय नैबेनो रायजोफोर बे जाहैबाय साउन्ड पुरा साउन्ड स्टुडिअ साउन्ड डिपार्टमेन्ट बै स्क्रिन बेसेबांबा गिदिर ओमफ्राय नैबे अपारेटिं बेनिफ्रायनो जाजोब्बाय बेयाव बेनि सिस्टेम आरो बेवहाय साउन्डनि सिस्टेम बेयो बे सिस्टेम दा स्क्रिन इज ओभार देयर द बिग स्क्रिन I ever seen in the first time in my life. नहीं भी नहीं। अभी थोड़ा कर दो। सब लोग ऊपर आइए प्लीज। आ जाइए। हाँ। যেতিয়া এডিট হৈ আহিলে আমি ইয়াত সাউন্ড ডিজাইন কৰাৰ পিছত ইয়াত মিক্স কৰোঁ আচ্ছা এখন কনসোল মিক্সিং কনসোল এভিডৰ ফালৰ পৰা এভিড S6 তো ৰি-ৰেকৰ্ডিং মিক্সিং কৰোঁ আমি ইয়াত আচ্ছা তো তাত ইয়াতে স্ক্ৰীন আছে প্ৰজেক্টৰৰ স্ক্ৰীন হয় এইটো প্ৰজেক্টৰ স্ক্ৰীন হয় আৰু তাত চাই পেলাই আমি ইয়াতে ফেডাৰ্ছৰ লগত কন্ট্ৰোল কৰোঁ আৰু তো সৰু ৰুমতো কৰিব পাৰি কিন্তু যদি আমি থিয়েটাৰৰ কাৰণে মিক্স কৰি আছোঁ তেতিয়া থিয়েটাৰত বহি মিক্স কৰিব লাগিব যাতে তাৰ পাৰ্সপেক্টিভটো পোৱা যায় আৰু সেইকাৰণে ইমান ডাঙৰ বঢ়িয়া বঢ়িয়া नाइस नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ बिथाङा फोरमायना होबाय नोंसोर सिगाङाव बेबायदि जायो आरोना जेब्ला नों मोनसे थियेटार जेनेबा बेवहाय माबायदि जानांगौ बिनि डाबिं बा मिक्सिं फाइनाल मिक्सिंआ माबायदि खालामो बे हलनि गेजेरावनो जाजोबो आरोना थियेटारफ्राव नों गिदिर जायोना स' ओंखायनो बिसोरो माबाखौ मिक्सिंखौबो गिदिर माबाव खालामो आरो एसे रियेलिटियाव खालामो आरोना स्क्रिना बेसेबांबा गिदिर उनथिंहाय दं नै ओमफ्राय बेयाव खालामो ओमफ्राय जुदि डाबिं खालामनांगौ जायोबा नैबाव थागोन आर्टिस्टआ बिनिफ्राय डाइरेक्ट होनहरगोन आरो बे बुस्थुआ ষ্টুডিঅ'ই আছিলে মানে গোটেই জেগাটো খালী এনেকুৱা পাহাৰ মাজতে এইটো ষ্টুডিঅ' आच्छा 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 जों बेखौ बानायखांबाय दा स्टुडिअ हाबखांबाय दा नैबे स्टुडिअ आरोना गिदिर बियो प्रकाश स्टुडिअ ना प्रभात बेयावनो जाजोबोमोन आरोना गिदिर खालिजोबमोन नै बुस्थुआ बेसेबां शुटिं जायो स्टुडिअ ग्रिन कमा मा कमा बेयावनो जाजोबो आरोना नोंथांमोना नायनो हागोन बे स्टुडिअ चलो हो गया কালিয়াত আপনার মোৰে শ্বুট হৈ গৈছে আচ্ছা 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 কালি শ্বুটত ছেট ভাঙি আজি চাফা बढ़िया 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 কি মুভি আচ্ছা আচ্ছা কোন সা মুভি লং টেক এতিয়া যোনটো আমাৰ 5th সেমিষ্টাৰত এক্সাৰসাইজ থাকে আচ্ছা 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 হ্যাঁ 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 ওয়ান টেক এক্সাৰসাইজ 5 মিনিটৰ there will be no cut ওকে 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 এটা সিঙ্গেল শটত তো কালি হেতু শ্বুট হ'ব লং টেক এক্সাৰসাইজ লং টেক আচ্ছা बढ़िया বঢ়িয়া পৰা সাউন্ড আৰম্ভ হ'ব যোনটো ষ্টুডিঅ আপোনাক দেখাই हाँ हाँ তাতে বহি সাউন্ড কৰিবলৈ হ'ব কাইলৈ अच्छा अच्छा बढ़िया अभी जों दा थांगासिनो बेलेग नेक्स्ट मोनसे नायनो थांगासिनो नोंथांमोनहा फैबानो जाबाय